UBPOआ दिनै लखिमपुरनि नैबे जायगायाव बे हालामाव बे ओनसोलनि गोरों गोरा रायजोफोरखौ लानानै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेभेलपमेन्टनि सायाव जोङो सावरायनो फैदों। जोङो सावरायबाय गुबुन गुबुन आफादफोरजों थ' बिथांमोनहा जोंजों दङ थ' बिथांमोनहा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि जानो थांनाय बेखौ बरायदों आरो बर' गोजोन गोरोबथानि जाय दफाफोर गासैबो दफाफोरखौ मावफुंजानायखौ बे ओनसोलनि रायजोफ्रा लुबैदों। थ' जोङो UBPO हिसाबै जिहेतु बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव मेसिभलि नोजोर होनानै जों हाबाखौ मावबोबाय थादों। बे हिसाबै जोङो सोरखारा नै दाख्लै साननै सिगाङाव जोङो आसाम सोरखारजों सावरायदोंमोन। थ' आसाम सोरखारजों सावरायनायाव थ' बिथांमोनहा नैबे खम समनि गेजेरावनो नैबे सप्तासेनि गेजेरावनो जे केबिनेट रेजुलेसननि थ्रुयै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनायनि बिथांमोना जोंनो खोथा होदों। जों खोब आसाबादि जे 1 मासनि गेजेराव जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इन्ट्रिम बडिखौ मोननो हागोन एबा जोंनि BTCनि बायजोनि 10 लाखनिबो बारा बर'फ्रा बै BTCनि बाहेरानि 10 लाख बर'नि जि साननाय एबा जि लुबैनाय बे लुबैनायनि मोगथां महरखौ जोङो नैबे मासनि भितरावनो मोननो हागोन होननानै जोङो आसाबादि। थ' BJPनिफ्राय जोंखौ स्पष्टयै बुंदों आसामनि मानगोनां CM आरो हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा जोंनो रादाय होदों जे नोंथांमोनहा जोंखौ जुदि मदद खालामोब्ला जोंबो नोंथांमोननि समस्याखौ मावफुंजोबनायाव दङ। थ' बे हिसाबै जों UBPOआ दाख्लै जोंबो खोथा होदों जे नोंथांमोनजों थानानै जों हाबा मावगोन बिनिमयाव नोंथांमोनहा जोंनो खिन्थु बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनांगोन। आरो बे दानानै होनायनि बेलायाव जोंनि गेजेराव सम सम गुबुन गुबुन ओनसोलफ्राव गुबुन गुबुन बितर्क जानायफोरखौ जों नुदों। दिनै नोङो सनितपुर बिश्वनाथ बिनि रायजोफोर जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफोरखौ स्पष्ट भाबै बुंदों। मानगोनां आसाम सरकारा जोंखौ स्पष्ट बुंदों जे BTR एकर्डनि थ्रुयै जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे ओनसोलफोरखौ BTRआव सोनायनि थाखाय कमिसन जाबाय आरो बे कमिसना नायफांनानै जिहेतु BTRआव सोगोन बिनिखायनो नोंथांमोनहा हयद' हते बिश्वनाथ आरो सनितपुर ओनसोलनि रायजोफोरखौ दोनथ'नानै बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ दा। खिन्थु जोंनिफ्राय जों स्पष्ट बुंदों जे नोंथांमोनहा खुगाजों बुंनायजों जानाय नङा जोंनो एक्टआव लिरनानै हो जे BTRआव हाबखांनानै थालांनाय बर' गामिफ्रा जेन' अट'मेटिकलि नटिफाइ जानानै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबो। थ' बे मोनसे फर्मुलायाव आसाम सरकाराबो एग्रि आरो जोंबो एग्रि। थ' बे स्पष्ट आं खावलायनो लुगैनाया नैबे सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा खेथियावबो साननाङा जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानै UBPOआ मोनसे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानो नागिरदों। जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनिफ्राय खावलायबाय थादों जिहेतु एकर्डखौ एबसु NDFB UBPO जयै खालामदों। थ' मोनफ्रोमबो दफाफ्राव BTRनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव बुंनांगौ मोन्थाया बयहाबो दङ। थ' बेखायनो एबसुआबो बुंनो हायो डिमान्ड खालामनो हायो बर' कछारी वेलफेयार काउन्सिला मारै जानांगौ सुबुरुन होनायनि बुंनायनि मोन्थाया एबसुआ दङ। एखे रोखोमै गुबुन गुबुन दफाफ्राव जायफोर दफाफ्रा BTR एकर्डआव हाबनानै दङ मोनफ्रोमबो दफायाव UBPOआबो बुंनो हानायनि एबा बुंनो मोननायनि राइट्स दङ। थ' बे हिसाबै जोङो ज'यै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायलायलाय रायलायलायनायनि गेजेरजों स्र' खालामनानै बर'नि मोजांनि थाखाय उनाव हाबा मावलांनो हागोन होननानै आं सानो आरो बर' रायजो राजाफोरखौ बे मुहुर्त समाव गावस्रा गावस्रि जायालासेनो ज'यै मेसिभलि रायलायलांबाय थानानै खामानिखौ मावनायखौ जों लुगैयो। अके UBPOआ बेसेबां मायथाइयाव दाफुंजादोंमोन? जोङो UBPOखौ UBPO नाम होनायनि सिगां बर' गणमन्च नामनि मोनसे संगठन दादोंमोन बड'लेण्ड गेस्ट हाउसआव 2010 सनाव। खिन्थु बेखौ जोङो UBPO महर होफैनाया 2014 सनाव सिमेन्ट सापरियाव होफैदों। थ' जोङो जोनोमखौ दा ओरैनो 2010 जोङो लिरो खिन्थु UBPO नङामोन बै समाव। UBPO महर मोननाया 2014 सनाव सिमेन्ट सापरियाव जादों। सार आरो बेनि उनावबो UBPOनि दैदेनगिरिफोरा जिथुनाखि दा जोंनि बर' अट'नमास काउन्सिलनि दाफुंनायनि बेलायाव बेसेबां मायथाइनिफ्राय खामानिखौ मावबोदों? जोङो 2014-2015 सननिफ्राय 2015 सनाव जों गिबि खेब सिगांनि कंग्रेस सरकारनि तरुण गगैनि सिगाङाव जेला रेजुलेसनखौ होयो मेम'रेन्डाम जों फार्स्ट होजेनो थ' बिथाङा बुंदोंमोन जोंखौ दा बेयाव
जे मोनसे जाथिनोथ' मोननै अट'नमास काउन्सिल होनो हाया अब्ला जोंनिफ्राय जों स्पष्ट बुंदोंमोन दे सार नोंथांमोना जोंखौ बुंबाय खिन्थु कार्बिनोथ' नोंथांमोनहा होदोंना थ' बे समाव बिथाङा बुंदोंमोन आं कार्बिनो होआखैना आमरि कार्बिनोसो होदों नै बिदि बुंदोंमोन दा बेखौ बेस खालामनानै जोंबो बर' अट'नमास काउन्सिल लायालासिनो बर' कसारि अट'नमास काउन्सिल लानायनि मेन बाथ्राया सार बे काउन्सिलाव दा जोंनि बर'फ्राबो जिथुनाखि एमइसिनि बायदि एमपि मन्त्रि बिदि जानो हानाय राहा दं जोंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोङो बिनाया 50 जन जोङो मेम्बार बिदों बेयाव एमएससियाव जेरै स्ट्राक्चार सासे चिफ डिपुटि चिफ स्पिकार बाखि इएम एखे स्ट्राक्चाराव बिदों जोंनिया माखासे जोङो बिनिख्रुइ मिसिं दानि स्टेट एक्टनि जि अट'नमास काउन्सिल स्टेट एक्ट होननानै बुङोबा 39 डिपार्टमेन्ट थायो 39निख्रुइबो बांसिन हायो नामा जोङो लिरनाय द्राफ्टआव लिरनानै होदों आरो जोंनिफ्राय बे 50 जननि लोगोसे आरो मोनसे डिमान्ड्सखौ जोंनिफ्राय जों होबावदों ओरैनो एमएससियाव मिसिं अट'नमास काउन्सिलाव मोनसे हेडक्वार्टार दङ थ' जोंनिफ्राय बुंदों मा हेडक्वार्टारनि अनगायैबो 4 जनेल अफिस जों बिदों खारन जोंना अट'नमास काउन्सिलनि स्ट्राक्चारा गिदिर मिसिं काउन्सिला 3-4 जिल्लाखौ लाबोनानै कनफाइन खिन्थु जोंना धुब्रीनिफ्राय सदियासिम जिहेतु जागोन सदियानि मानसिया 2 लाख थाखा स्किमनि थाखाय जुदि हेडक्वार्टारा गुवाहाटीयाव जायोबा थांनो उसुबिदा जायो धुब्रीनि मानसिया 50,000 स्किमनि थाखाय सिमेन्ट सापरायाव हेडक्वार्टार जायोबा फैनो उसुबिदा जायो बेनिखायनो जोङो 4 जनेल अफिस बिदों बे जनेल अफिसफोरखौ जोङो नायनानै प्लेसिं खालामगोन बे जोंनि सिन्ता सरकारा होयो होआ खिन्थु जोंनि डिमान्ड्सआव आरो जोंनि लिरनायाव जों बेफोर बाथ्राखौ रोखायै लिरनानै होदों आरो जोंनिफ्राय साननाया नैबे मिसिं काउन्सिलाव माखासे मिसिंफ्रा पपुलेशन पेटार्नाव माखासे दाननानै थाबोजानाय दङ खिन्थु जों होनदों बर' इनहेबिटेन्ट भिलेजआ गासिबो हाबजोबनांगौ बर' इनहेबिटेन्ट भिलेज होननानै बुङोबा जोङो बेयाव न'खरसेल' बर' दंबाबो गासिबो हारसाजोबबाबो बै न'खरसेयाबो हाबफैगोन बर' थानाय गामि होननानै बुंबाय नालाय थ' जोंनियाव जों सानदों मा लखिमपुर टाउनाव सासे न'खरसे बर' दंबा बै न'खरसे बर'आबो जोंनि काउन्सिलनि जि सुजुग सुबिदा बेखौ मोननांगौ थ' ओंखायनो जोंनि बुंनाया नैबे सासेबो बर' न'खरखौ गालांनाङा सासेबो बर' न'खरा जाहाथे उनाव नैबे अजदखौ दैखांनो मोना जे आंखौ काउन्सिलाव लाफायाखिसै बे जोंनि साननाय